तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बैसागु मोसानाय आरो दामजु दामनाय मावबादाया थुंगेबाय। बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो आरो मुलुगाव सिनायथि होनायजों आरो जौगाहोनो थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव तामुलपुर महकुमायाव थानाय मथंगा सेराव थांनाय 2 एप्रिलनिफ्राय खुंनाय बर'नि बैसागु मोसानाय आरो दोरोङारि दामजु दामनाय जेरै खाम, सेरजा आरो सिफुं मावबादाखौ 8 सान खुंनाय जादोंमोन। दिनै जोबथा सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे जोबथा मावबादा हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिला बिरहोनाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव बिबार बावनाय आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर'नि आफाद सामलायनायाव मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो। आरो तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बाहागो लानानै जाफुंसार खालामो। मख'नो नांगोन दि बे मावबादायाव बैसागु मोसानायाव सा 75 बाहागो लायो आरो दामजु दामनायाव सा 16 बाहागो लायो। बे मावबादायाव बाहागो लागिरिफोरनो गांसे गांसे फोरमानलाइ होनाय जायो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव जोंनि तामुलपुरनि मथंगा सेरनि जि कालचारेल कमप्लेक्स, बे कालचारेल कमप्लेक्सआव 2 एप्रिलनिफ्राय दिनैसिम एबा 9 एप्रिलसिम जि सान 8नि थाखाय बैसागु मोसानाय आरो बर'नि दामजु जेरै खाम, सिफुं, सेरजा बे मोनथाम दामजु दामनाय जि मावबादानि दिनै जोबथा हाबाफारि। बे जोबथा हाबाफारि बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ लाफानाय जादों आरो लोगोसेयावनो जोंनि मानिजाथाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों। लोगोसे दिनै जि जोबथा हाबाफारि हिसाबै जि मेल, बे मेल लानाय जादों। मेलाव आलासि बिथांमोना बाहागो लादों। बेखिनियानो गासै 75 मोसाखावरि बिथांमोना बाहागो लादों आरो दामजु दामगिरि 16 जन गासै। दा बे मावबादाखौ जोङो फोरमायनो सानो माने जोंनि साननाया जादों मा दा दिनै जों नुनो मोनदों जे बैसागो रंजानाय बा जोंनि बैसागु मागिनाय बे जोंनि बर'नि मोनसे हारिमु। बे हारिमुआव माने गोबांखौनो जों नुनो मोनो माने केसेट दामनानै बा बायदिसिना माने खावब्ला सिबला होनना बुंनांगोन जोङो, जेरै दा माने ससमा गाननाय माबा गाननाय बिदि लंपेन्ट गाननाय मोसाना मागिनाय नुनो मोनो। जाहाथे बेफोरखौ खालामाब्लासिनो जोंनि गुबै हारिमुनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे बैसागु रंजानानै जोंनि हारिमुखौबो गोग्गो खालामो बा मेहेरगोनां खालामो, बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो तामुलपुर जिल्ला आफादनिफ्राय जोङो फोरमान बिलाइ सार्टिफिकेट गांसे होनाय जागोन मावबादायाव बाहागो लागिरिफोरनो। दा बेनो आं एसे आगोलावबो बुंखाबाय, दानि जिखिनि सेंग्रा सिख्लाफोर बिसेसकै माने सेंग्राफोरनि खोथाखौ बुंनांगोन। माने जोंनि बर' हारिमुनि जिखिनि तारमाने दामनाय देनायानो जा मोसानाय बेफोराव बारा इन्टारेस्ट होआ, माने केसेट मोसानायाव बांसिन इन्टारेस्ट होयो। दा ओंखायनो अब्लाबो माने जों मोनसे गोजोननाय मोनदों जे सेरजा, सिफुं आरो खाम दामनायाव सोलोंनो थाखाय 16 जन सोलोंसाफोरा बेवहाय बाहागो लादों गोदानै। हयथ' बे 16 जननिफ्राय जागायनानै हयथ' इयुनाव आरो बेनिख्रुइ बांसिन जागोन होननानै जों आसा खालामदों। मावबादा जोंहा लानायनि मोनसे तामुलपुर जिल्ला आफाद हिसाबै जोंहा मोनसे थांखि दङ जे जिथु दुलाराय बर' हारिमु आफादा खालामनाय नटेसन खेराइनि सायाव, बारदै सिख्ला बागुरुम्बाखौ लाफाना खेराइनि आयदाफोरनि सायाव बे नटेसनखौ लानानै मोनसे गुवारै मोनसे वार्कशप लानायनि मोनसे जोङो सावरायलाय